खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्ट चेनेलाव दंखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट साबजेक्टआनो जाहैबाय क'क्राझाराव कर'नाजों गाग्लोबजानानै निरुपम नार्जारिनि जिउ खहा। कर'ना भाइरासनि साग्लोबसारनाया बिटिसि ओनसोलावबो बारानिफ्राय बारासिन जागासिनो। थिग बेबादिनो क'क्राझाराव कर'नाजों गाग्लोबजानानै सासे बेंकनि मावथिआ जिउ गोमायो। जिउ गोमानाय सुबुंखौ टेङापारानि 5 नं वार्डनि निरुपम नार्जारि होनना सिनायथिनाय जादों। गुबुन फारसे उमाचरन नार्जारि मुंनि सासे सुबुङा बरपेटा फाखरुद्दिन आली आहमेद मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव कर'नायाव गोग्लैनानै फाहामथाय लानाय समावनो जिउ गोमायो। मख'नो गोनांदि दासिम क'क्राझार जिल्लायाव गासै सा 20 सुबुङा कर'नायाव गोग्लैनानै जिउ गोमानो गोनां जादों। नैथियाव दङ प्रमद बर'आ बुंदों लंकायाव थांनानै राबन जानो खाबु होनाय जानाय नङा। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सुक्लाय सेरफाङाव जानाय इउपिपिएल हानजानि मेलाव इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ बिबुंथि लाखियो। बिथाङा बुङोदि 20 गोनां सुक्लाय सेरफां बियाबनि बिसायख'थि फोसावदिं मेलाव नुजाथिनानै इउपिपिएलनि देरहानाया रोखा जाबाय। लोगोसे बिथाङा बिपिएफनि 17 बोसोर सरकार सालायनायाव जालांनाय सोबख'नाय नास'नाय आरो थगायनाय बेफोरनिफ्राय उदां जानो गासैबो हारिनि रायजो राजाफोरखौ खावलायो। दिनैनि समाव गोबां रायजो राजाफोरनि नुजाथिनाय आरो इउपिपिएल दोलोआव हाबफैनायनि दाहारखौ नायनानै हमदांनो हायोदि गोबां रायजो राजाफोरा साखाफारा जाखाबाय होननानै फोरमायो। लोगोसे लंकायाव थांनानै राबन जानो खाबु होनाय जानाय नङा आरो लंकाखौ सावनानै होनाय जागोन होननानै फोरमायो। थामथियाव दङ नेपालाव गिख्रंथाव हा गिसिखानायजों गासै 12 सुबुंनि जिउ खहा। नेपाल हादराव गिख्रंथाव जाथाया जालाङो। नेपालनि सिन्धुपाल्चक जिल्लायाव फिन हा गिसिखानाय जाथाया जादों। बे हा गिसिखानाय जाथायाव गासै सा 12 सुबुङा जिउ गोमायो आरो गासै 21 सुबुंखौ दासिमबो नागिरनानै मोननाय जायाखै। बे हा गिसिखानाय जाथायाव खमैबो 1800 न'आ बायनानै थाङो। बेनि सिगांबो थांनाय आगस्ट दानावबो हा गिसिखानाय जाथाय जादोंमोन। बे एखे जिल्लायावनो बै जाब्रबथायाव गासै सा 18 सुबुंफोरा जिउ गोमादोंमोन। ब्रैथियाव दङ बिआर फेरेंगाया बुंदों बे बारनि कालि पुजायाव इउपिपिएलआ मोनसे धामाका अफार होनो नागिरदों। बेनो जाबाय हाग्रामा महिलारि एरेस्ट धामाका अफार। 21 नं सालबारि बेयावबो इउपिपिएलनि राजखान्थियारि फोसावदिं मेलाव बिआर फेरेंगा बिथाङा बाहागो लाना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों दि पिडब्लिउडिआव दिनै 500 क्ररनिबो बांसिन लाइबिलिटिस दङ। मानो जादों लाइबिलिटिस मानो जादों बेखौ नोंथांमोना हाग्रामा फैबा सोंबानो जाबाय। 500 क्रर लाइबिलिटिस दङ। बेनिनो 300 क्ररआ नोंथांमोन बादि जोंबादि जाय मानसिफोरा गावनि बिखानि थैखौ दै बानायनानै कन्ट्रेक्ट मावनानै 10% गो एहेडआव मावदों आरो गावनि स्पाइजोंनो बे खामानिखौ मावफुंदों। जोङो दिनै पुजानि सिगांनो सरकार दानो थांगासिनो दङ। पुजानि गेजेरावनो जोंहा मोनसे कालि पुजा गैया होनबा भारतीय संस्कृति बायदियै बे कालि पुजायाव जों मोनसे धामाका अफार होनो नागिरदों। बेनो जादों हाग्रामा एरेस्ट धामाका अफार। बाथियाव दङ इउएस खौरां बिलाइनि लिरथाय सा 60 चीननि रौनियाफोरा गालवान भेलि दाङाबाजियाव जिउ गोमादों। थांनाय जुन दाननि 15 खालार खालि भारत चीननि रौनियानि गेजेराव जालांनाय दाङाबाजियाव भारतनि गोबां सान्थ्रिफोरा मुंख्लं जादों। नाथाय बे दाङाबाजियाव चीननि रौनियाफोरा साबेसे थैदों बेयो दासिमबो रोखा जायाखै। नाथाय इउएस खौरां बिलाइ स्वीकआव फोसावदों दि गालवान भेलि अफ बीजिं लादाखआव भारतजों 15 जुनाव जानाय दाङाबाजियाव 45ल' नङा गासै सा 60 चीननि रौनियाफोरा जिउ गोमादोंमोन। रिपर्टनि बादिब्ला बे दाङाबाजिया चीननि हादरगिरि शी जिनपिंनि थिननायाव जादोंमोन आरो बे दाङाबाजियाव चीननि रौनियाफोरा गाज्रियै जेनदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।